गुड इभिनिं खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो दा एसे मोजाङैनो दं आरोखि ना जों दाबो दिल्लीयावनो दङ ओमफ्राय हस्पिटालनि खामानि मावनानै माने थांलाय फैलायजों नोंथांमोननो सिगाङाव मोनसेबो ब्लग्स लाबोनो हायाखै ओमफ्राय बिराद टेनसनाव दंमोन आङो फारसेथिं आंनि देहानि थाखायबो फारसेथिं आंनि न'खरनि फारसेथिं फिसालानि बेबायदिनो माने गोबां जेंना जेंसि टेनसन बिराद बे ससे समाव बिराद माने माबा माने बांसिन टेनसन जादों आरोखि ओमफ्राय ब्लग्स लानो फैयो ओमफ्राय लानो हाया ओमफ्राय बानाय बेबायदि जादों आरोखि ना ओमफ्राय फारसेथिं भिउआबो फैया जादों सानबाय जे आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनादां बेफोरबायदिबो साननाय फैलायलांबाय आरोखि ना थ' नोंथांमोनहा आंखौ अननानै सापर्ट होनो दाबाव जेरै दा आंखौ नोंथांमोनहा सापर्ट होगासिनो नोंथांमोननि सापर्टजोंसो आङो दिनै ब्लग्स लाबोगासिनो दङ ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोननो बिराद माने मोजां खौरां नोंथांमोननो आङो शेयार खालामनो नागिरदों थ' नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय ओमफ्राय बे नोंथांमोननि सिगाङाव आङो दाखालिहाय बुंदोंमोन जे मा होनोमोनलाय 18 थारिखआव आंनि फाइनाल रिपर्टआ फैगोन थ' नोंथांमोन आंनि रिपर्टआ दा एसे नर्मेलाव फैबाय आरोखि ना नर्मेलाव फैबाय 1 मासनि मेडिसिन जानानै दा आंनि माबाया रिपर्टआ नर्मेलाव फैदों आरोखि ना ओमफ्राय डक्टरा होनदों दा किडनि सार्जारिया जाथ'नाय नंला आरोखि ना ओमफ्राय 3 मान्थसनि मेडिसिन लिरदों दा 3 मान्थस मेडिसिन जानायनि उनाव जुदि फुरायै रिकभारि जायोबा आङो किडनि सार्जारिखौ खालामनांला ओमफ्राय जुदि जायाबाथाय माने किडनि सार्जारिखौ खालामगोन आरोखि किडनि सार्जारि खालामजानो आंबो लुबैयाखै आरो बेयाव बिराद माने थाखा फैसा नांगोन लाख थाखा नांगोन बेबायदि आरोखि आं इसोरनाव एकदमबारे प्रार्थना खालामगासिनो दंमोन प्रे खालामगासिनो दंमोन जाहाथे आंनि रिपर्टआ मोजां फैयो जाहाथे रिकभारि जायो बेबायदि होननानै आरोखि ना थ' बेनोसै इसोरा आंखौ दिनै नायहरगासिनो दं अनहरगासिनो दङ इसोरनि अननायाव आंनि रिपर्टआहाय माने गाज्रि जायासै आरोखि ना आंबो बिराद नाजाबाय थादों गावनि देहाखौ मोजाङै लाखिनो हायो बेबायदि आं बिराद कसिस खालामबाय थादों ओमफ्राय बेनो आरो आंनि रिपर्टखौ बा आंखौ जेब्लायबो गसाइया सापर्ट होनायनि थाखाय आफा बाथौआ सापर्ट होनायनि थाखाय आं गोसो गोरबोजों आङो गसाइखौ एकदमबारे बिराद रोजा साबायखर बावो जाहाथे आंनि किडनि सार्जारिया जाया जुदि किडनि सार्जारि जानो थाखाय नोंथांमोनहा मिथिखागौ जागोन बेसेबां लाख थाखा नांगौ नोंथांमोननो आङो मोनसे माने एकदमबारे गोजोनथाव खोथा शेयार खालामबावनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनहाथ' मिथिखाबाय जागोन दा मेट्रिक रिजाल्टआ फैबाय होननानै थ' बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामदों आरोखि आंनिफ्राय साबेसे गथ'आ एग्जाम लिरदोंमोन ओमफ्राय साबेसे दा पास जाखो थ' नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लासै खोन्थालांबाय थागोन होमबा डाइरेक्ट खोन्थाबा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनाय नङा आरोना बेनो आरोखि ओमफ्राय बिराद खुसि आङो बिराद खुसि माबा जादों नुदों जानांगौना दिनैनि आंनि फेसखौहाय नोंथांमोनहा खिन्थु बिराद खुसिखा आरो गोसोजोंबो गोरबोजोंबो दिनै एकदमबारे लाख'हायै खुसि मैयाथ' माने रिजाल्टखौ खोनाजेननानै एकदम हस्पिटालावनो मोसाफ्रांदों आङो मोदै गजबदों फार्स्ट अफ अल जोंनि बिब'नि फिसालानि रिजाल्टखौ आं खोनागोरबाय बेनिफ्राय जोंनि बिमादैनि फिसालानि रिजाल्टखौ आं खोनासंगोरबाय बेनिफ्राय माखासे गथ'फोरनि रिजाल्टखौ आं खोनासंबाय आरो खुसिजोंनो आङो मैया एकदम फार्स्ट जोंनि बिब'नि फिसालाया पास जाबाय दा एकदम बाज्ल'फ्लांबाय आं हस्पिटाल सिङाव लाइनावसो दंमोन आङो ओमफ्राय बेनिफ्राय माबा आरोखि ना मोदै गबाय आरोखि एकदमबारे आसरित जाबाय आङो गोसोआव ओमफ्राय जायफोर माने गथ'फोरखौ आसा गैयामोन बे गथ'फ्राबो पास जाबाय आरोखि ना बेबायदि ओमफ्राय साबेसे पास जादों होनबा जोंनिफ्राय 13 जन एग्जाम लिरदोंमोन ओमफ्राय 13 जनावबो माने गासिबो पास जाजोबदों होनखाबायना आङो माने जाय गथ'फोरखौ आसा गैया बिसोरबो पास जादों आरोखि आङो 3 4 माने आसा दंमोन आरोखि आंनिफ्राय माने माखासे गथ'फोरखौ आं एकदमबारे खोथाखौनो आंनिखौ खोनासङाखै माने बुजायनायफोरखौबो खोनासङाखै आरो फरायनोसैबाबो फरायनाय माने नोजोरखौनो नुवाखैमोन आरोखि थ' बिनि सायाव आंहा डाउट जानानै दंमोन आरोखि थ' इसोरनि एसे हेफाजाबजों बा गावसिनि नाजानायजों बा आंनि फंसे फंनै बुंनाय खोथाजों माने गथ'फ्रा माने दिनै 13 जनबो मोजां रिजाल्ट लानानै फैदों स' बेखौ आङो आंनि गोसो गोरबोजों एकदम गथ'फोरखौ साबायखर बावो माने गथ'फ्रा आंनि फंसे फंनै बुंनाय रावखौ माने ओरैनो बेकार थांहोआखै बिलु लानानै जे गथ'फ्रा नाजानानै माने पास जादों आरोखि ना बेनो आरोखि ओमफ्राय
माने नेक्स्ट टाइमाव बेनिफ्राय साबसिन रिजाल्ट लानानै फैनो हाबावथों बेखौ आं इसोरनियाव आरज गाबो आरो आङो जेसेबां हायो एसेबां आंनिफ्राय आङो माने नाजागोन जाहाथे गथ'फ्रा माने मोजांसिन रिजाल्ट लाबोनो हायो। दाथ' माने मास्टारफ्राबो आंनाव डाइरेक्ट कल खालामनानै सोंहरो नोंनि गथ'फ्रा माबायदि ओमफ्राय नै नोंनि गथ'आ फरायनायाव एसे डाउन जादों एसे नोजोर हो बेफोरबायदिबो होननानै बुंहरो आरोखि आंखौ दा स्कुलनि मास्टारफ्रा। थ' बेबायदिनो जोङो सोरनिबा एसे एनै माने हेल्प सापर्ट मोननायजों माने देग्लायनि माबाया रिजाल्टआ साबसिन जादों आरोखि ना। ओमफ्राय थांनाय बोसोराव डाउनसिनमोन ओमफ्राय बारा बुरजाबो होनाय जाखायाखैमोन थांनाय बोसोराव। ओमफ्राय साथाम होदोंमोनदां, साथाम होनायाव सानै पास जादों सासे फेल जादोंमोन आरोखि। थांनाय बोसोरावहाय फेल जानाय गथ'आबो दा सेकेन्ड डिभिजन मारिदों आरोखि ना। ओमफ्राय बेनो आरोखि आंनि एकदमबारे खुसिनि माबाया माने नोंथांमोनहा मिथिखागौ आङो मालायनि खुसिखौ नुनानै आं बिराद खुसि जायो आरो बिसोरथ' आंनि गथ'फोर जेनेबा आंजोंनो फोरोंजानाय बा आंनि साखाथि बाखाथि थानाय बा आंनावनो थाग्रा गथ'फोर आंनावनो थायो गथ'फ्रा। थ' बिसोर गथ'फोरखौ माने आङो पास जानाय खोनानानै ओरैबायदि माने गोसोआव माने लाख'नो हायै खुसि। ओमफ्राय बिराद गोबाव समनिफ्राय आंनाव खुसि होननाय गैया मिनिनाय गैया खालि गाबनायल' बेबायदि जानानै फैबायमोन आरोखि। आं बिराद टेनसनाव दंमोन नोंथांमोनहाबो मिथिखागौ माने किडनिकनि सार्जारियाव बा बिसिबां थाखा नांगोन आरो नोंथांमोनहा नुखादों फारसेथिं जोंनि माबानि दा हेल्थ डिपार्टमेन्टनि EM बिथाङाबो आंखौ दा माने एकदमबारे जेबो माने नायनायनि माबायानो गैला माने नायासै। आरो दाथ' भिडिअ बानायनायजों बुंनो मोजांसो जाबाय नोङो भिडिअ बानायो जोंखौ बिदि ओंखायनो जों नोंखौ हेल्प होआखै होननानै बुंनो मोजांसो जाबाय आरोखि ना। थ' बेबायदि नङा बिथाङा आंखौ माने गोबाव समनिफ्रायनो नायखायाखै। आं नोंथांमोननो खोन्थादोंना आगस्ट'नि मास मोननै सिगाङाव आङो एम्सआवहाय ट्रिटमेन्टनि थाखाय फैदोंमोन आरोखि ना। बे समनिफ्रायनो बिथाङा आंखौ एकदमबारे नायखायाखै आरोखि। ओमफ्राय थ' बे खोथाखौ लानानै नोंथांमोनहाबो बुजिगोन जानो हागौ जे एथ' गोलाव समाव होआखैबा ओमफ्राय दासो आं भिडिअ बानायदों उफाय गैयैयाव आङो सैज' हायैयाव माने आंनि दुखुखौ आङो हमथानो हायैयाव आङो भिडिअखौ बानायबाय आरोखि। खिन्थु दा नाया आं बेखौ जेबो साना जिखुनु थैनांगौ थांनांगौ बे आंनि खाफालसै आरोखि। बे इसोरनो गासिबो आं हगारनानै होबाय थैनाय थांनाय दाथ' ट्रिटमेन्टआव आंहा निजा फैनो हानाय जेबो राहा गैखाया आरो फैनोबो हाखानाय नङा। ओमफ्राय आङो फैनो हायाबा हायासै बे आंनि खाफालसै आरोखि। ओमफ्राय बेथ' आंनो हरखानाय नंला माने बाहाना बानायनो मोजांसो जाबाय नोङो भिडिअ बानायो बेबायदि होननानै ना बाहाना बानायनो मोजां जाबाय। थ' जेबो नंला आङो आंनि फारसे आं जेबो सानला जाहाथे आं खुनुरुखुम आंनि फिसाखौ आङो मोजाङै फेदेरलांनो हाथोंसै आरो माने आंनि माखासे गथ'फोरा आंनि मेगन नोजोरावहाय मोजां जानानै देखायथोंसै बा नेसनेल मेडेल बा इन्टारनेसनेल लेभेलसिम गेलेलांनो हानाय आरो माखासे फरायनाय गथ'फ्रा मोजां गावनि जांख्लायाव बा गावनि लामायाव माने मोजां जालांनो हानाय आङो लामाल' बेखेवलांनो हाथोंसै आं बेखौनो माबायो आरोखि। जेनेबा थैनाय थांनाय बेथ' इसोरनि आखायावसो थैबा जेनेबा मानसियाथ' थैखायोखा खिन्थु माने माखासे जे थाखा फैसा बा माखासे माबाफोरनि थाखाय मानसिया हथात खरि थैनो गोनां जायो। दा बेखौ आंनि बेलायावबो बेनो जेनेबा थैयोबा आङो थाखा फैसा गैयिनि थाखाय थैनांगोन माने रावबो माने आंखौ एथ'बां माने सानफ्रामबो हेल्प होनो हानाय केपासिटि गैया। मानो होनबा आंनि ट्रिटमेन्टआ बिराद माने क्रिटिकेल आरोखि बिराद आलादा आंनि माबाया ट्रिटमेन्टआ माने लाइफ टाइम ट्रिटमेन्ट लानांगौ। ओमफ्राय बेबो एसे एनै थाखाजों जाया आरोखि आंनिया थांलाय फैलायावनो बिराद थाखा थाङो। हस्पिटालाव थाङा बारा खिन्थु मा होनोमोनलाय थांलाय फैलाय जानाय रुम बेफोरावसो थाङो आरोखि। ओमफ्राय बेफोरबायदि थाखाखौथ' आंथ' सिगां 2016निफ्रायनो आं ट्रिटमेन्ट लानानै आङो दिनै मेंबोबाय। जेनेबा हरो नोंगौ सोरखारखौ आं हरा होननानै बुङाखै आरो आइ आफा रायजोआबो आंखौ हेफाजाब होआखै होननानै बुङाखै। आंखौ बिराद हेफाजाब होयो आं मोनोबो खिन्थु माने बे मोननाया माने आंनो थोआ। आं एक्सट्रा फैसा एखमबा हा फाननानै एखमबा मोसौ फाननानै एखमबा माबा मोनसे मेनेज खालामनानै आङो फैसाखौ लाबोदेरनो गोनां जायो। दा बिदिनो आंनियाव माने गोबां दाहार रिं जाबाय आरोखि। दाहार बिराद माने बेलेगनाव दाहार बिराद हावलार बेबायदि आङो दा बावैसो जेनेबा आंखौ इसोरा सापर्ट होआबा बा हेल्प होआबा साइड आं गुबुननिफ्रायबो फैसा मोननायखौनो माने
मोननाय नंला बायदिसो मोनबाय आरोखि माने आंखौ बिसास खालामनानै होनाय नंला बायदिसो जाबाय आरोखि ना जा जेनेबा जा एसे हा हु दङ बेखौबो फाननानैथ' नों ट्रिटमेन्ट खालामजोबनो हायाना मानो होनबा उननि मानसि दङ आंहा फिसाला दङ आंनि फिसाय दङ बायसान्स आं जुदि आं जिउ गोमानानै थाङोबा आंनि फिसाय आंनि फिसालाया अहाय थागोन मा मावगोन मा जागोन बिनिबो खोथा दङ दा ओंखायनो आङो आंनि ट्रिटमेन्टआव आङो न'निफ्राय आं थाइसेबो फैसा गारला होननानै आङो गोसोआव सानबाय आरोखि जि जायो जाथोंसै आङो माने आंनि थाखाय आङो आंनि माबाखौ आंनि न'खरनि मानसि बा आंनि फिसा बा आंनि फिसायखौ आं खस्थ' होलांनो हाला ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय ओमफ्राय बेनो दिनै माने आंनि दुखु दाहा गासिखौबो गारनानै आं गथ'फोरनि थाखाय बिराद रंजादों बिराद माने गोजोननाय मोन्दों जे आंनि साखाथि बाखाथि थानाय बा आंनि न'आव थानाय बा आंनि फरायसाया जे एथ' मोजां रिजाल्ट लाबोदों आं बिराद माने बुंनो हाया आरोखि आं सानाखैमोन जे बिदि रिजाल्ट लाबोगोन होननानै बेनोसै आरोखि ओमफ्राय उननि टाइमावबो आङो जेसेबां हायो एसेबां माने हेल्प होनो नाजागोन जे फंसे फंनै सोदोबजों हय नोंगौ आं फोरोङाखै गथ'फोरखौ आं फोरोंनो माने टाइमखौनो मोना टाइमखौनो होनो हाया एखमबा लोमजानाय एखमबा थांलाय फैलाय एखमबा ट्रिटमेन्टआव फैनाय बेयावनो आं गथ'फोरखौ फोरोंनो हाया फोरोंनो रोङो आं एसे एनैखौ खिन्थु आङो फोरोंनो मोनाखै आरोखि खिन्थु आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो फंसे फंनै राव होनाय बा लाइन आपआव बुजायनाय बेखौ गथ'फ्रा बिलु दोनदों बा खोनासंदों दिनै खोनासंनायनि जाहोनाव दिनै बिसोरो मोजां जादों बेखौ आं आसा खालामदों आरो नेक्स्ट टाइमावबो उननि समावबो आङो गथ'फोरखौ बिदिनो माने गाइड खालामलांगोन आरो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोननि थाखाय आं मोजां खामानि मावलांनो नाजागोन आरोखि ओमफ्राय बिसोरनि मोजां मावनो हायोबा बा बिसोरखौ मोजां नुयोबा आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनो आरोखि नोंथांमोन आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफोर दिनै नोंथांमोनहा आंखौ जेरैहाय हेफाजाब होगासिनो दङ सापर्ट होगासिनो दङ थिग बिदिनो आंखौ नोंथांमोनहा सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोननि सापर्टजोंसो आं दिनै सिमाव थांनानै दङ आरो आसा खालामबावो जे नोंथांमोननि सापर्टजों आंनि माखासे मेडिसिनफोरा माने फैगोन होननानै आरोखि दा आंनाथ' मनेटाइजार जाबाय मनेटाइज जानायनि उनावबो दा माने भिउस फैयिनि थाखायहाय माबा एथबां मालायफोरनि बायदि बिदि माबा गैया आरोखि ना आरो बेनो आरो माखासे आंनि माबायाव मेम'रिस जानानै थालांथों होननानैबो आङो भिडिअखौ बानायो आरोखि बे फैसानि थाखायल' आं भिडिअखौ बानाया मानो होनबा जाहाथे उननि माबायावहाय नायफिननो हाथों बा मोनथिफिननो हाथों बा सोरबा नुलांफिनथों आंनि इयुननि मानसिफ्रा बेबायदि साननानैसो आङो भिडिअखौबो बानायो नोंथांमोनहा दा सानसे भिउनि थाखायल' भिडिअ बानायो फैसानि थाखायल' भिडिअ बानायो बिदि नङा आङो एथबां माने फैसायाव लब गैया जेनेबा फैसायाव लब दङमोनबा आं माने दस्रा बिराद खामानि मावनो हागौमोन आरो सिगांनिफ्रायनो आं बेबायदि गथ'फोरखौ फ्रि कर्स होनाय नङामोन बिदि फोरोंनायानो नङामोन आरोखि आं फैसा लानानैबो आं मावनो हायोमोन सिगाङावबो आंखौ बे सासे आदाया माने दिल्लीयावहाय थानानै फोरोंनो थाखाय आंखौ बुंदोंमोन आरो सिगां खेबसेयावबो नबोदैयाव आंखौ रायलायदोंमोन थेवबो आङो थांनाय जायाखै आरोखि ओमफ्राय दाबो बेबायदिनो थिग गामिफ्रावबो बा टाउनफ्रावबो आङो बिदिनो फैसा एसे एनै लानानै आङो फोरोंनो हायो खिन्थु आंनो नाङा जाहाथे जोंनि गामि ओनसोलनि गथ'फोरा मोजां जाथों आरोखि जाहाथे बिसोरो मोनसे माबायाव एंगेज जानानै थाथों आं बेखौ हास्थायो आरो मोजां जालांथों बेखौ आं हास्थायो आरोखि दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामनो सानला ओमफ्राय नोंथांमोनहा आंखौ सापर्ट होनो दाबाव आरोखि ना नोंथांमोननि सापर्टजों ओमफ्राय गथ'फोरनि फिसा फिसौ खुसिजों आं बिराद गोजोननाय मोनो ओमफ्राय सिगां समावथ' आङो ब्लग्स लायाबानो फैनो हाया जेनेबा भिडिअ बानायथारनांगोन नोंथांमोननि थाखाय बिदि सानोमोन आरोखि ओमफ्राय दासान्दि एकदम टेनसन ओरै माबाजों आङो एकदम बायग्लिजोबनानै दंमोन ओंखायनो आं भिडिअखौ बानायनो हायाखै ओमफ्राय आङो जेसेबां हायो एसेबां भिडिअ बानायनो आङो नाजागोन आरोखि ना दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामनो सानला थेंक इउ आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय ओमफ्राय बाय बाय लाभ इउ अल